खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ आरो बिथिं जाहैबाय आंनि हासबेन्ड बिथिं आंनि लोगो राधिका थ' दिनै जोङो मोनसे गोदान चेलेन्ज लानानै फैदों गोदान चेलेन्ज माने आंनि YouTube चेनेलावहाय फार्स्ट आरोना बियो चेलेन्ज थ' जोंनि चेलेन्जआ जाहैबाय टां ट्विस्टार चेलेन्ज बेनो जाहैबाय मोनसे वर्डखौनो माने खनले बुंनाय आरो थ' जोङो 10 टाइम्स लानोसै थ' वर्डआ गासै मोनथाम बे जाहैबाय फार्स्ट वर्डआ जाहैबाय रुरेल ओमफ्राय सेकेन्ड वर्डआ जाहैबाय प्लुरेल देन थार्ड वर्डआ जाहैबाय रलार थ' नायनोसै साथामनि गेजेराव सोर देरहायो आं फार्स्ट होनग्रोआ बिसोर सानैखौ होनग्रोगोन आङो सोर पेलेयो मा होननांगौ थ' रेडि ना मोनसे वर्डखौ मोनथाम वर्डखौ होनजोबनांगौ each word 10 times 10 times आरोना थ' फार्स्टआवनो नङा मोनसे ओरै खालामसै नामा जेनेबा मोनसे साथामजों दे फार्स्टआव रुलार फार्स्टआव रलार खेबेसे नांगौ 10 बार फार्स्टआव रलार आरोना थ' रलार ना रुलार रलार होन रलार औ 10 times दे 1 2 3 go रलार खनसे ललाल थांदों ना खाजा फरावनो नों होनदो ओमफ्राय नेक्स्ट दे रलार थांबाय oh god आंनासो जानाय नङा दा roller पूरा तो डीलिंग जाया Stop it. Get some help. पूरा totally गैला ओइ जों स्पिडखौ बारायनांगोन नङाबा ना बयबो माबानाय नङा नालाय ओंखायनो स्पिडआव होनांगोन हा दा नेक्स्टआ जाहैबाय मा प्लुरेल ना plural kata baca next दा सोर देरहादों होननो नांनाय नङा प्लुरेल you totally okay प्लुरेल sampai deh again प्लुरेल थाब होन आं itu deh sampai orang bukan प्लुरेल udah totally deh plural sampai last tahu sih yes plural ओमफ्राय ओके नेक्स्ट वर्ड मा मोनलाय जोंना रुरल एरिया ओके 1 2 3 go rural Sally ओइ सोरनादों जोङो डिसाइड खालामनो हानाय नङा बेखौ नोंथांमोनासो डिसाइड खालामनांगोन दे breathing ready 1 2 3 rural ada ni bergaya barang totally okay rural yeah sih जोंनि मोनथाम वर्ड होननायाथ' जाबायनो ओमफ्राय दा र' सेन्टेन्स लानांसिगोन मोनसे सेन्टेन्स खालामनांगोन एकदम सहज हा हिन्दीनि नीली बर' गियाना बिदिया बर' गियाना बर'आव नागिरनानै मोनाखै हिन्दीयाव हायालै आं हिन्दीया माबासो नीली रेल लाल रेल नीली रेल लाल रेल blue train red train आरो जेनेबा नीली रेल लाल रेल नीली होनस्लायस्लाय नीलल' जाया नील जाया
ओके जोंनि सेन्टेन्सआ जाहैबाय दायो नीली रेल लाल रेल दा बेखौ स्पिदै बुंनांगौ आरोना थ' गिबियावनो नोंथाङानो होनदो हो प्रेक्टिसाव दंखायो ना खेबबेसे नांगौ 10 बारानो आरो बेबो दे नीली रेल लाल रेल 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 आरो खननै नीली रेल लाल रेल नीली रेल लाल रेल नीली रेल लाल रेल लिर नीली ले नीली रेल नीली रेल लाल रेल नीली रेल लाल रेल लाल रेल चला ten लेल से जाबाय नीली रेल लाल रेल नीली रेल लाल रेल दे नीली रेल Ashley तू तोतली में ततला कैसे हुए मेरा पूरा कांडा ततला कौन मालता मालना मायूं दबे मामोनथाय मा मुभि कान्दान ततला हेरा फेरि एबार आंनि ना नीली रेल लाल रेल नीली रेल लाल रेल नीली रेल लाल रेल नीली रेल लाल रेल ततली दे नीली रेल लाल रेल नीली रेल लाल Dora mini gani. Okay. Nili rel lal rel nili rel lal rel nili rel lal rel nili rel lal rel nili rel nili rel lal rel Haks boleh kayak ikut lagi dah Decide खालामनो हाला सोर देरहादों दा नोंथांमोना एसे डिसाइड खालामनांसिगोन दायो सोर देरहादों थ' मारै मोनखो चेलेन्जखौ मानसिबो सालाया मानो रागा जोंखारो बुंनायाबा मिनि गरम मोनजोब्बाय उदै साजोबलायबाय मिनिनो दा नोंथांमोना भिडिअखौ नायदो ओमफ्राय सोर देरहादों बेखौ कमेन्ट सेक्सनाव खिन्थादो आरोना नोंथांमोना जोंथ' जेबो थाल मोनासै नालाय जाजबो गैया नालाय जोंजों लोगोसे थ' ओंखायनो नोंथांमोना खिन्थादो भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामबाय थाला बेनोमोन जोंनि चेलेन्जआ थ' चेलेन्जखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो आरो नेक्स्ट मा चेलेन्ज लाबोनांगौ नोंथांमोना खिन्थादो आरोना थ' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गोजोन्थों Goodbye. Bye bye. Good night. Good night.